Hello everyone, welcome back to my channel. आंनि चेनेलावहाय बयखौबो बरायनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ, आंबो मोजाङैनो दङ। नै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। आसा खालामो बयबो नायगोन आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। आंजों लोगोसे ससमा गानलायनाय नै आं मैगं खानो नागिरदों नालाय ओंखायनो गानदों आरोना। थेवबो आंनिनोखा ससमायाबो। नै लोगोफोर, मा मैगं खागोन आं नोंसोरनो दिन्थिगासिनो। मैगं बारियावहाय फैबाय आङो। स' बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर। बेलासि जालालायबाय, क्लासाव थांबाय फैबाय, नै दा संलायदो। दिन्थिगासिनो दे, नायलांबाय था। खागोन आं लोगोफोरनो बेखौनो सिंग्रि मोखै ना मा होनो बुङोनो, सिंग्रि ना मा, बेखौ माजों संगोन आं दिन्थिगासिनो। दे होखाना लाजोबदों, मेरला दङ। बेखौ जानो थाखायनो दोनदों आरोना। नै स' बिदिबा आं खाना लाग्रोनोसै ना लोगोफोर। केमेरा हमना होग्राबो गैयाना रावबो। नै बिबार बारबायना, बिबार बारबाय, फिथाइ थायबायना। बे फिथाइफोरा मेगनाव बेरना होयोनो आरोना। ओंखायनो मामिया ससमा लानानैसो खादे होनना बुंदों आरोना। ओंखायनो ससमा लानाय जाबाय आरो, नङाबाथ' आं न'आव थानायाव गाना। खाना लानोसै दानिया। नै खाखांबाय, खादासे खानानै लाबाय आरोना। नै दुन्दियाबो खाना लाखाबाय, फुना लाखाबाय आं। दा बारे बारे खाफैबाय थानांगौ जायोना। दानिया बेखौ साफा सुनानै लानोसै, रोदा गारनोसै। बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर। नै बे नाजोंनो एवगोन आरोना आङो सिंग्रि मोखैखौ। बेखौ ओं खाखांबाय। थोगोन ना थोआथाय? फार्स्ट टाइम संगोन आरो सिंग्रि मोखैदो। नायलांबाय थादोलाय बिदिबा माबायदि सङो। नै आं नाखौ एवफ्रानानै लाबाय, माने एवफ्रागासिनो आरोना। बेखौ गासैखौबो एवफ्रानानै लाग्रोनोसै आरो आङो। बेनि उनावसो सिंग्रि मोखैजों संसै। नै नाखौ आं एवफ्राखांना लाजोब्बाय खामफ्रामहै आरामनो। दानिया बेखौ आरामसे बानलु, संख्रै, हालदै बायदिसिना देनाय बानलुफोर होनानै, मस्ला होनानै सेरनोसै। नै आङो सेरनो थाखाय सामब्राम होग्रोबाय आरोना। बेनि उनावहाय देनानै लाखानाय सामब्राम गुफुर, बानलु, बिनि उनाव जेबो गैया आरोना, बेनोल'। बेखौ देनानै लाखादोंमोन। नै एवफ्राबाय आरोना आरामनो खामफ्राम एवफ्रानानै। बेनि उनाव हालदै एसे होनानै लाबाय आरो आं, माने कालारा आराम मोजां जानायनि नानिया। खामफ्राम एवबाय। दानिया आं नाखौ होनानै होनोसै। नै नाखौ होनानै लाबाय आङो। बेखौ आरामनो, बेखौथ' एरनोबो हाला नालाय, नाया माने बायफ्लेगोन नालाय, गेब्लेगोन। बेखायनो दैखौ होना होनोसै आरो आङो। दै होबानो बियो गासिबो माने नाया रुइनानै मानानै नायाव हाबजोबखागोन ना। नै आं दैखौ होनानै होबाय, आरामसे मोनजासेनि दै होखानोसै आरोना। बेखौ माने एसे रिसि जोब गोथाव खैरोम जागोन नालाय, ओंखायनो नै एसे मोनजासेनि माने होखाबाय आरोना आङो। नोंथांमोनाबो जायाखै जानो हागौ सिंग्रि मोखैजों नाजों। संनानै जायाखैबा जानानै नाय लोगोफोर। आंबो फार्स्ट टाइमसो संना जानाया सिंग्रि मोखैजों नाजों। मामाया गोथाव जाथारो बिदि सिंग्रि मोखैजों नाजों जायोबा होनना बुंनायखाय आङो खानानै संबाय आरोना। होमबालाय आंबो फार्स्ट टाइम संनानै जानोसै होननानै। नै बिथिं मस्ला जिरा एसे होना लाबाय, पासफुरन मस्ला, हालदै, संख्रि होनानै लाबाय आरोना आङो। दानिया बेखौ आरामसे खोबनानै गोदौ होनोसै आरो। नै बेखौ साफा सुनानै हानानै लाबाय आरोना लोगोफोर। नै साफा सुनानै दा गोदौबाय थानायाव होनोसै। जानाय नामा?
लुगैदों नामा? नोंखौनो गोसोखांना नै नायनोसै माबायदि जाखो नै नायबाय आरामसे कालार ओंखारबायना आरोना नै रोमोदो जाथावथाव बिदैखौ लोंथावथाव जाबायना नै दानिया आङो होना होबाय सिंग्रि मोखैखौहाय आरामसे ग्लेब मोनसिगोन जानो हागौ आरो बियो नै होना होबाय आरामनो संनानै जाना नायथारदो लोगोफोर नोंसोरबो जाना नायाखैबा आरो माबायदि गोथाव नंगौना नङा आंनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर लोगोफोर न'नि बारियावनो मेरला थाखायोना खानानै जानो हागोन आरोना फोलालायनाङा गायलायलायनाङा रज'खायो मैगं बारियावनो मैगं गायग्रायावनो आरो सोरनियावबाफोर गैयाबा जोंहानाव लांफै मेरला दं दासिमबो फुनानै गाराखै आरोना न'आव संना जानो होननानै नै जि आराम ग्लेब मोनखायो आयै बिराद गोथाव जागोन बायदि मोनखाथारबाय आङो जाखागोनबो गोथाव जायो होननाय खोनाखादों मामाया खोन्थादों आरोना गोथाव जाथारो होननानै नै दसे आं खोबना होनसै नै नायबाय मोनबाय दानिया आंनि ओंख्रिया ओरैबायदि मोजां जाबायना नायनायावनो जोबोद गोथाव नुखादोंना लोगोफोर नंगौना नङा लोगोफोर कमेन्ट खालामना खोन्थाहर नै जाबायदि गोथाव नुखाबाय आयै दानिया आं दुन्दिया होना लानोसै आरोना आरामसे माने गोथावनिसै आरो गोथाव जाबावनायनि दुन्दियाबो न'निनोखामोन खाना लाखानाय दहाय खिन्थाखादों नङा होमबा नुखादों मोनबाय आंनिया ओंख्रिया आराम एसे खोबना होनसै आरोना आं बेखौ खोबबाय आरिनानै बोखांना नायफिनबाय नै मोनबाय आरामसे संख्रिबो नायखाबाय आरोना ओमफ्राय नांखानायखाय आं नायबाय थायासै नै लोगोफोर मोनखांबाय आंनिया सिंग्रिजों नाजों बावगारलायो जाना नायनो ओरैबायदि गोखै गोथावखा बिराद गोखै गोथाव नोंसोरबो संनानै जायाखैबा जानानै नाय मैगं बारियावथ' मेरला रज'खायोना जानानै नाय माबायदि आरो आंनो खोन्थाहर गोथाव जायोना जाया ओरैबायदि फार्स्ट टाइम जादों आरोना सिंग्रि मोखै ना मा होनो बेजों नाजों जा गोथाव जायो खैसिब खैसिबनो बरिया गोथावखा नायस'नो हाबायमोन बिदिबा लोगोफोर आंनि भिडिअआ एसेयानोसै बेयावनो दोनथ'नाय जाबाय आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होदो स' बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन आसा खालामो बयबो नायगोन बाय बाय